नैबे पार्कनि मेइन एट्राकसनानो जाहैबाय नैबे दैहुङा। नैबे साइडथिं 360 भिउ, फुरा पार्कनि एरियेल भिउखौ नुजोबखागोन। बे आदाबारिनि अटल उद्यान पार्कआव। ओमफ्राय टिकेट दानखांनानै आं हाब्बाय, सिङाव हाब्बाय। सान्दुंनि थाखाय बेरायनो हाथ'वाखै। नाय, बाहेरायाव बिराद सान्दुं। ओमफ्राय आं दा नै य'गा खालामनाय हलावनो जिरायना दंथ'यो। नाय, बेवहाय फुङाव सोरबा सोरबा य'गा खालामफैयो। पार्कनि टिकेटआ बेनो। नाय, अटल उद्यान 20 थाखा। नैबे पार्कनि मेइन एट्राकसनानो जाहैबाय नैबे दैहुङा। बिराद गिदिर गिदिर, केमेराया कभारखौनो खालामजोबनो हाया। बे पाकानि आरोना, दैहुं गिदिर गिदिरखा एखेबारे। हाबनाय लोगो लोगो नुनो मोनगोन नोंथांमोना। नोंथांमोननो आङो य'गा खालामनाय हलखौ देखायदों। नै नैबे नै य'गा खालामनाय हल। नाय, जिंथिं बेबायदि वाल। नै साथिं नाय, पहर फायो बे साइडथिं ग्लासनि। मोजांथार। नैबे अटल उद्यान पार्कआ गुवाहाटि माने जालुकबारि फ्लाइअभारनिफ्राय 3.1 किल'मिटार जायो आरोना। थाबायनाबो फैजायो, ओमफ्राय बास गारिफोरजोंबो फैजागोन। आदाबारि बास स्टेन्डनि अपजिट साइडआव नैबे माने अटल उद्यान पार्कआ। नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन, मोजांथार जायगाया। नाय, बिराद समायनाथार। नैबे अटल उद्यान पार्कनि नेमखौ नोंथांमोना खोनायाबो जानो हागौ, मानोना बे पार्कखौ गोदानै अपेनिं खालामदों। ओमफ्राय मानसिफोराबो बारा मोनथिथ'वाखै। लासै लासैनो नोंथांमोनाबो मोनथिगोन। नाय, नै हलनिफ्राय बिदि भिउ नुयो आरोना, मज्जा जागाया। नैबे अटल उद्यान पार्कनि जिंथिं साइडथिं मोनसे फिसारि जावना दोनदो। फिसारिखौबो मोजां नुथारदो एखेबारे वाल जिङाव। नैबे सेन्टार, ओमफ्राय नै वाल जिङाव मोनसे फिसारि जावना दोनदो। फिसारि जिं जिं अन्थाइबो बना दोनदो। बिराद समायना नुदो दै फिसारिखौ। नै पान्दा नायनोबा नोंथांमोना डास्टबिन बानायना दोनदो पान्दाखौ। बे अटल उद्यान पार्कआव बेरायनो थाखाय बिदि टाइल्सनि लामा बानायना दोनजोबदो गेजेर गेजेर। नोंथांमोना बे पार्कखौ बेरायनो थाखाय गासैबो बिदि टाइल्सनि लामा बानायना दोनदो। ओमफ्राय नाय, गेलेग्राफोरा देनजार गरमखा, देनजार सान्दुंखा बे पार्कआव। दिनै बिराद सान्दुं दुंदों नालाय। ओमफ्राय नैबे साइडथिं गथ'फोरनि गेलेनाय नैबेफोरो, गिदिरफोराबो गेलेनो हागोन। आं दंफां सायावसो दङ दा पार्क गेजेराव, नै फिसारिनि खाथियाव। बे पार्कआव नोंथांमोना बायदि बायदि गाबनि, बायदि बायदि भेराइटिसनि बिबार नुनो मोनगोन। ओमफ्राय बिबारबो बारना दंसोगारो, खोन्थिगासिनो र'। बिराद नैबे पार्कआ टटेल 8 बिघा आरोना, फुरा एरियाया गासैजों 8 बिघा। ओमफ्राय बे पार्कखौ बानायनायाव 8 crore 74 lakhs ओमफ्राय 38,000 माने कस्ट थांदों। एस्टिमेट बाजेटआ बिसनिमोन नैबे पार्कखौ बानायनायनि। जोंना हिमन्त मामाया बानायदोलै बे पार्कखौ। दा बर्थमान पार्कनि जिं जिं बेरायगासिनो, पार्कनि लामानि जिं जिं बेरायगासिनो, पार्क सिङावनो आरोना। ओमफ्राय बे साइडथिं बरियानो आर्ट खालामना दोनदो आरोना। नाय, वालाव बेनो बाउन्डारि वाल, ओमफ्राय बेयाव आर्ट खालामना दोनदो। मज्जा प्लेस एखेबारे। दाउदै नायनोबा नोंथांमोना नै दाउदै, गुफुर गुफुर नुनायफोरा दाउदै। अन्थाइखौ कालार खालामना दोनदो आरोना, बिदि दाउदैनि बायदि। बे पार्कनि सेन्टाराव थानाय दैहुंखौ खोन्थिबावनि खाथिनिफ्राय नोंथांमोननो। नाय, बिराद गिदिर ना। बे पार्कनि सेन्टारावनो नाय, नैबायदि सिरि बानायना दोनदो, माने भिउ पइन्ट नायनो थाखाय। 360 भिउ नुगोन आरो ना। नै बे सायाव गाखोबाथाय पार्कनि 360 भिउ। नै नोंथांमोननो खोन्थिनि, नाय, फुरा पार्कनि 360 भिउ। बे गोजौसो दङ पार्कआ बिदि आरोना। गोजौनिफ्राय नाय दैहुङा। ओमफ्राय बे साइडथिं नाय, मिटाप खालामनो हागोन सिरि। ओमफ्राय बेवहाय नोंथांमोना इउटुबनि मिटापबो खालामनो हागोन। बिराद गिदिर स्पेस आरोना, बेवहाय जिरायनो हागोन अडियेन्स। ओमफ्राय बे साइडथिं मिटाप खालामनो हागोन। नाय, सिरि बे मार्बल पाथरजों बानायदो। ओमफ्राय 360 भिउबो नुखायो लोगोसे। नै बे साइडथिं 360 भिउ, फुरा पार्कनि एरियेल भिउखौ नुजोबखागोन। बे आङो दा पार्कनि मिडल सेन्टारावनो जिरायना दङ। नाय। बिदि जिरायनो थाखाय बानायना दोनदों। बेफोर औवानिसो गोजा, बेफोर गासैबो औवानि, बेम्ब' सायावबो साथिंबो औवासो, फुरा डिजाइननि बानायदों आरो ना। नाय, बिदि फुरा मज्जा। मोनाबिलि टाइमाव लाइटिं होयो, लाइटिंजों बिराद मोजां नुद्रायो आरो ना। दा बर्थमान सानजौफुं नालाय, बेनिखायनो बारा मानसि गैया आरो ना पार्कआव। बेलासि टाइमाव फैयो, बिराद मानसि जायो बेलासि टाइमाव। ओमफ्राय फुङावबो मानसि फैयो। आङो बे पार्कआव दिनै खेबनै जाबाय। खेबसे फैफिनदोंमोन आं सिगां, माने मास 3 सो सिगाङाव फैदोंमोन। ओमफ्राय बेनि फैनायनि भिडिअफोरा डिलिट जाजोबनायखाय आरो फैफिननो गोनां जादों। नाय। जिरायग्रा बरियानो बानायना दोनदों आरो ना। बिदि बे औवानिसो, ओमफ्राय बेयावनो जिरायदोंमोन आङो। गुवाहाटियाव फैबाथाय दान्दिसे सम टाइम स्पेन्ड खालामफैनो मोजां आरो ना। नैबे पार्कआ एकदम थाङा, गांसो नङा बेफोर, पुरा बना दोननाय कारपेटसो, गांसो बायदि कारपेटसो बियो। नैबे पार्कआ 8 CR 74 lakhs 38 थावजेन्डनि park, बिराद दामि पार्कआ। बे पार्कखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो? बे पार्कनि एखेबारे पार्कजों ओमफ्राय खालारफोरजों, बै न'फोरनि खालारफोरजों एखेबारे मिलायथारो आरोना। कालार कम्बिनेसना मिलायथारदों बे पार्कनि कालारजों ओमफ्राय बे न'फोरनि कालारजों। मा दंफांलै बे? आं दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय, बिदि लाइन लाइन गायना दोनदो। नैबे टाइल्सनि लामानि जिं जिंनो लाइन लाइन गायना दोनदो। मा दंफांबा? मोजांथार माथो। हायै हायैबो होदो, हानाबो होदो सानि गोजौ गोजौनि बिलाइफोरखौ मज्जा नुदो खिन्थु। बे पार्कखौ एकदम मानिनांगोन दै। नाय, JBL नि बक्स। नैबे जाहैबाय JBL नि बक्स। बे गोसोम बायदि नुनाया फुरा गान गाबबाय थायो, कपिराइटबो फैनो हानाय आंनि भिडिअ। फुरा मानिनांगोन दे, बक्सजों गान गाबबाय थायो। ओमफ्राय पार्कआथ' ओरैनो एरियेल भिउआ मोजां मोजांखा। सम मोनबानो खाथि खालानि जायगाफोरखौ, समायना समायना जायगाफोरखौ बेरायफैनांगौ दै। बेफोरबायदि समायना समायना जायगाखौ सम मोनबानो बेरायफैनांगौ, एक्सप्लर खालामफैनांगौ, नायफैनांगौ, इन्जय खालामफैनांगौ। गुफुर गुफुर बिलाइ थानाय बे दंफांखौबो मोजां नांदों। मा दंफांबा? नै बार बारबाय थादों ना। नै गुफुर गुफुर बिलाइनि दंफाङा मा दंफांबा? बिराद गोदान गोदान दंफां नुदों। नार्सारिनि दंफांलै बिसोरो साजायनाय। नाय, पार्कआ एखेबारे खालि ना, रावबो गैखाया। नाय, ओइ बे नुहुरनाया फुख्रि, ओमफ्राय बेफोरो बिबार। नैबे ओइ नुहुरनाया बे मिडल सेन्टार वाल बायदि नुहुरनाया। ओमफ्राय नैबे आं दा रेस्ट रुम, माने योगा खालामनाय रुमाव दङ। नैबे योगा खालामनाय रुम। ओमफ्राय नाय, रावबो गैया पार्कआव। ओमफ्राय बै फिसा फिसा जिरायनाय मासिफोराव जिरायनो हागोन हाबै हाबै। ओमफ्राय बे उनाव नुनाया बिसोर गांसो नङा, बिसोर कारपेटसो बानाय बना दोनदो कारपेटखौ। वाव, एक्सुवेलि रावबो गैयाबाबो मोजां नाङो। बे जिं जिं, पार्कनि जिं जिं बिदि लाइट होना दोनदो। नाय, फुख्रि जिं जिं। नैबे पार्कनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै। ओमफ्राय दायो मोनसे पार्कआव थांबावनो गोनां दङ, रङियानि इक' पार्कआव थांबावनो गोनां दङ। ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरोना। बाय।